दासो मोनदों जोंहा तुसे बुहुनि दा मोनाजों मैथाजों नाजों ग्रेव एवनानै सारायाव फ्राम फ्राम मोलायनानै देग्लिनानै आरो मासे मावनानै आयु बा गोथौ हेलौ गाइस आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायना थाबाय दा एकदम मा होनना माने सासे फंबाय दं आंखौ ब्रा ब्रा माबा ना लायनोसो लोगो लालायबाय आरोना गामिनि दैमायाव ओमफ्राय दा नोंसोरनो लोगोफ्रा सानै ओमफ्राय दा थांगासिनो ओमफ्राय बांद्राय गिदिर नङा दैयाबो ओमफ्राय दा नायलांबाय था नाया नुदोंनो फंबाया दहाय माबायाव जि सुनायाव ना गिदिर गिदिर नुबोदोंनो आसि थाइथाम दा बेखौनो जों एसे मोनगोन ना मोना नायनोसै आरोना खबाय लाग्राया आंखासो दा मोनाखै र' एसे दासो जायगाखौ नायदिंगासिनो मोनगोन खबाय दखान दा खबाय लासिं सिं जाबानो जाबाय ओइ दा मोनाबा खबाया गाखोलांजोबगोन हले बुंखाबाय आं दे बोखांदो दाबो बोखाङालै नाखौनो आंथ' थब्ल'ला दैयानो एफा फिसा बेयावसो थब्ल'सै थब्ल'दोलाय दा मोनगोन ना मोना लानायाथ' लादों खबाय गिदिर माथो सिख्लाफोरसो दंफैबावोसो ओरैहाय खबाय लाबोखादों जोंहा लासिं सिं जानांगौबा हा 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 दा ओरै खावसे खावसे हरनांगोन खबायाव मिथिबाय बुरजा मोनोब्ला थब्ल'बासो मोनो जोंना ना नागिरग्राफ्रा फनसो लानो नागिरो दे नोंनो मा सिंगिफोर मोनखो नै जोंना खबाया बेसे बुरजा जाखो मिथिया आं देखायना देलै फंबाय मासे बोखांथारदो एकदम लासिं सिं मोनथारबाय आं खबायखौनो एफा गिदिर खबाय लाना फैदों दा नैबे बुरिनिफ्राय मासे माबा गिदिर मोनो जाबायलै दसे थब्ल' मोजां थब्ल' ओइ दाउखिनै साम'आ मेरला गिदिर गिदिर नागिरदों आं फनफोरा लोगो थब्ल' साम'खौ हरदो रा गान खननानैसो मानांगौलै होमबासो मोनोनो साम'खौ सबायजों साम'जों होनलायनो मा ओरैनो फैदों ना दुगैनो फैदों ओरैनो बेखार लाबोबायना आंखौ दा ना मोनाबा खबाय गाखोलांनांगौ माथो फाग्लि ओरै फै नोङो औवा सिफुं बारियाव इयाव इयाव गिदिर गिदिर दंनो इयाव बारलांजाबायबो बारलांजाबाय हमलुनजाहरबायबो हमलुनजाहरबाय नाया नि औवा सिफुं बारियाव थां नैबेहाय नैहाय खिदों दंग' बारियाव होनलायलाय आंगाय खांख्राइखौलाय जायाबालाबो ओरैहाय लानांगौ खांख्राइखौ गारबोसो दा लोगोफोरनि खबायाथ' सिख्लायनो हायि जाबाय दा मा होनो दा देखायसै र' नायलांबाय था मागुर मास देखायथ'ना एबार देखायदो नै नोंथाङाबो मनासो मोनबाय दे देखायदोलाय मागुर मास दे लखब दे मासनि बांद्राय मास गराय मास आरो इटा मास बाब्राथार
Wow. Ebar lokong deh kinci loko deh. Yo. Cuk lu bang. Gila ba? Kemana? Itu. Gelafak lali. Tapi bino na maling tak kerja kos kalau mai. Malaba brown made kai sih. Bye bye. Ya telah sing sampai sini na homnya.